मोनबाय JJM नै बेनो मोनबाय बेलाय जोबोर दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनो जासिहरबाय ओमफ्राय दिनैनि टपिकआ एसे आलादा जागोन आरो नै आंनि बेक साइडआव नुदोंना नोंसोर बेयो जाबाय JJM नि जर्मिट मारै होनो आं बुजिलायलांला बिनिनो लटारि दं आरो गामियाव बाव दै हगारग्रा बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोर मोनो सोरनि खाफालाव दं बेखौनो भिडिअ लानाय जाबाय खेबसे चेक खालामनो हागोन नै बेनोमोन आरो क्लियार जायाखै दाबो गाखोनोसै गाखोना नायबावसै ना साख्रिखौ सोर मोनो बेनोमोन आरो दिनै लटारि जागोन बेयो अ गाइस जोङो नैबेखौ गाखोनोसै आरो लटारिखौ मोनो खोमा गाखोना नायनायथारनि माबायदि नै बेजों हाबबाय जोङो माबायदि नायनायथारो दिनै बिसि गोजौ जों लागोनि भिउ पइन्ट नुयो बेखौ नायबा नायनो हागोन बेयो जाहैबाय जों लागोनि भिउ पइन्ट गाइस जों सुरु खालामसै आरो नै स्टेपआ औ सुरु आयो उल्थासो हमग्राया बा बोरैबिसो मोनलाजोबगोन नामा नै वान स्टेप सौहैबाय गाखोनोसै नै गिनांगोन नामा आयो माबा दै ना रं जाखो लागाय होखोगासिनो जों भिउ पइन्ट वाव हान्थु मावहांबायबो सयथि नै बा बल खेलाखौ बेयाव गाखोनो नाय मोजां जागोनथ' गिलुबालु गाइस नै गाखोगासिनो जों टप फ्ल'रसिम गाखोनो हाना दाय गोजौखा दानो हान्थु मावलाजोबनाय संखाबाय नै भिउफ्रा गोगोम डिजिटेल नुजोबखायो ओइसडिनो गाखोनाय फैलाय गाखोनायसै नै उफ गसाइ जै शिब शम्भ भलेनाथ माथो मावलाजोबनायबो मोनो हुप ओम आया हे ओ माय गड ओरैहाय नायदो नै उफ भिउ पइन्ट वाट दा सेक्सि भिउ वाव गथ'फ्रा नै नायगासिनो नै फुरा रिक्स खा आरो नोंथांमोननि थाखाय रिक्स लानानै गाखोबाय भिउ पइन्ट देखायनो जों लागोनि ओ माय गड गारलुंफ्लांबाथाय सेसखा उफ सिखुङा बिलुन बानासो गाखोनांगौमोनलै ओम आया हे फरुन ब्रह्म ओम What a view, guys! नायनो हागोन वाव जंगल What a sexy view नाय बापारे बावला मोनथारसै नै टप फ्ल'र Oh my god नायनो हागोन नै मानसिफ्रा ओइ फैद' नै टप मोनसै वाव माने बिराद गोसोआबो गुद माबा बिखाया मावलाजोब्बाय आमाय थुखला ओरै जालाजोब्बाय आरो बाव गाखोनानै आथिंफ्राबो जों मावो उफाय गैया गाखोनानै नायनो लुगैथारबाय गोजौथारलै नै नायनो हागोन आय' बैखौ दिनैसो नुफेरदां थाइलेण्ड मागुर फिसिनो थिगसे बरिया जागोनलै नैबे जायगाया फाइनालि गाइस टप फ्ल'र सफैबाय नायनो हागोन भिउफ्रा वसम सेक्सि जंगलिया नुजोबखायो Oh my god नायदो सबसे बिफांफोरा गाहायावसो थाजोब्बाय बे बिफांनि सायावसो आं थाफैबाय माने बिलाइनि सायावबावसो बिजौनि सा बिलाइनि सा गासैयावबो नायनो हागोन जों लागासिं वाट आ सेक्सि भिउ बेयो जाहैबाय जों लागानि बल जोग्रा बावनो दुलदुम दालदाम जोखायो फुरा सुपार लिग जायो बाव औ वाट आ भिउ मोसौफोर गांसो जालागासिनो आरो ओरैहाय नायदो सेक्सि लुकिं गुड नाव वाव ओरैहाय राउन्ड गिदिंनानै देखायनोसै नोंथांमोननो नै बे गोजौआवबो गाखोजाबावो भिउ पइन्ट गाइस भिउ पइन्ट जों लागोन ओरैहाय ओइथिं जोंनि न' दं नायनो हागोन बैथिं नुहुरनाया बे खाथिथिं आरो जोंनि न'आ Oh my god what a view ओरैहायबो नै नायदो गाहायावनो पाइप टाइप दंलाजोबो केमेराजों माबायदि नुदों मिथिला खिन्थु रियेलाव नायोबा ओरैबायदि समायना नुयो जों लागासिनो नै बै थिंखि नुदोंना नैबे थिंखि नुदोंना
बेयो लेमन ग्रास क्रेसार मेसिन दं आरोबाव लेमन ग्रास बानायग्रा मालाबा नोंथांमोनहा भिडिअ नांगौबा बुं लेमन ग्रासखौ बोरै बानायो बिनिबो भिडिअ लाबोनो हागोन नोंथांमोननि कमेन्ट्स खालामबानो आरो Oh my god sexy what looking good खोनायाथ' गाखोबाय ओंखारनांगौआसो जालायसै ओंखारनायाव बिराद सिन्था खालामखाबाय आं ओंखारनो हागोन ना हालाथाय एथ' गोजौ जिबनाव लाइफआव बेनो फार्स्ट टाइम आंनि बेफोरबायदि ट्रेकिं खालामनाय आरो गोजौ बेफोरबायदि जांख्लाजों गाखोनाय so cute oh my god जों लागोआव हाग्रायाव खिखुमा हाखानाय नङालै बेफोराव थाबा नुहुरजोबगोन बे जाहैबाय राबार बागान बै नुहुरदोंना बे राबार बागान wow बैथिं नाहरनां आयौ होद नों बोरै गाखोआखो आयौ बाबुआ जलास्रोना गाखोनो हालायबावोसो ओरैनो हालाय आजा नों गाखोआदा आयौ नोंबो बोरै गाखोआखो नोंसोर ओमफ्राय गिलु बालु दामा बैथिं खिनायखौ नुहुरजोबोथ' टावारा जायनारिन टावार बै टावार फिसा नुदोंना नुवाखै नोंसोरसो मबाइलाव बे जाहैबाय माबेनि जागोन बेलाय सिम्बोरगाव बावखुंग्रिनि लोगोफोर ओमफ्राय गाखोबाय नोंथांमोननो एसे भिउ देखायबाय आरो नै ओमफ्राय जों ओंखारलांफिनसै आयौ ओंखारनो हागोन हालालै बिराद डेन्जारखा नै जोंना बाबुआनो नै गब्लं गब्लं जोबखा फुरा गानो चान्स गैखाया नैसिनि गुवार गुवारल' आसि थाइनैल' उन्दै दैयां गाखोबाव नुबाय नों अ मा गथुरुला होननायसो जाबाय नायनो हागोन नै गब्लं गब्लं जोब मोदोम मावबायलै फाग्ला बायदि गाखोबाय जों नङा ओरैहाय दं नै बरिया गाखोग्रा लाइभ होगासिनो फेसबुकआव नङा बयबो नायना फल' खालाम लाइभआनो जायाखै नै ओंखारबाय अ मामि बासाव आयौ नायदो गथ'फ्रासो फाग्ला गाखोनो हायो गथ'फ्रासो जोंहा आथिं मावनो हान्थु गिलां गजोबसै लाइभआव बेनो आंनि फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय आरो बिदियाव गाखोनाय नै नायनो हागोन नै आसिल' नै बिदिल' गानांगौ गब्लं गब्लं जोब नाय ट्रेकिंआव फाग्ला आयौ गथ'फोर नोंसोर गाखोलै गेब्लेहैजोबथारगोन माइरिबो थबसेयाव बाथोन देनायाबो हानाय नङा गेब्लेहैजोबगोन आयै बिदि गाखोजायो नोंस्रा एसे देरबावनांगौ गेब्लेहैजोबथारगोनलाय नोंसोर वाटार साप्लाइ आरो जों लागानि फुरा भिउ नुखायो एसेबो जौसिनाव गाखोनो हागौबा साबसिन नुबावगौमोन रिक्स दंना जांख्लानिसो गाखोनांगौ ओंखायनो गाखासिगोन गाहायाव सौफैबाय बासायसिगोन बायजोब्बाय आं गोलैबा बेनिफ्रायथ' बासायसिगोन थेंक गड फाइनालि सान्थि सोरगो रायजोआव सौफैनाय बायदि मोनखाबाय आं दासो गाखोबाय जों बिसिबा गोजौआव नायनो हागोन वाव माय गड बेखौ जों गाखोनानै फैबाय जों नै जल जिबननि जाय खेबग्रा मोनो नै बिसोरखौ फिदिंलाबायनांगौ आरो आं मोनबाथ' आनलिमिटेड ओरै साफ्रेलाबायनानै हगारलाजोबनानै दोनखागोन नै दै गबाय नामा पाइपफ्रा नाय बिराद गिदिर बेजों ओरै कारेन्ट बिमाबो दं नै जोंहा रायजोआव मा नाम मोनलाय जल जिबन मेट्र'नि लटारि जादों स्किदार दै हगाररानो ओरै फिदिंलाबायग्रा बिनि लटारि नै जोंना स्किदारा नैबे जागोन नामा नों लागोन ना जल मेट्र'निनो नै बिराद दावराव गरम नों जागोन अनेराम जागोन गरमथारनिबो बायदिया गेलेनो मोनगोन नै गावबुराया डिसाइड खालामगासिनो सेलेक्ट खालामगासिनो आरो सोरबायदिया लटारि गेलेनो मोनगोन माने गामियाव साख्रि मावनाय न'खरनि जेजेएम नों मोनगोन नामा ओरै खेवग्राखौ ओरै फिदिंग्राखौ गैया फिसालाया हाबा जाबासो मोनो नै फिसा नै सेंग्राफ्राथ' मोना होन्दोंना लटारियाव जाबाबो हिनजाव लानांगौ होन्दों ओमफ्राय बेथना बेसेबां होन्दों मासाव 6,500 ओमफ्राय हिनजाव लाना फिसिनो हाया जै मोनबाय हिनजाव लानोसै हागोन
Porkia naलाय दा जोंनि गामियावथ' बेखौ दा बरबर जागासिनो नालाय बेथ' बेबायदि जादों आरोखि नङा नङा नोंगौ जोंना JJMनि पस्टआ मोनसेल' दं ओमफ्राय रायजोफ्रा नायदो बिसि बुरजा लटारि गेलेग्राफ्रा नाय बिराद बुरजा मानसि आरो पस्टआ मोनसेल' सोरनि खाफालाव दं बिराद लाखिदों आरो बेयो एम्फौबो आं मोनखाबाय रायजोखौ एम्फौबो बेबो दै हगारनायखौ आनलिमिटेडसो हगारग्रा जागोन नामा ब्रा नोंलाय बानास माने रायजोफोरा मोनबा बानास खालामहरजोबगोन आं फुरा हगारनानै सानसे हगारखागोन बिराद मोजां मावगोन आङो आनलिमिटेड हगारगोन नांगौमानि दै मोनगोन नङा मोनजानो लुगैदोंना लुगैयाखै रायजोफ्रा जेन'ब्ला मोननांगौ खालामबानो जाबाय नङा मोननांगौ आनलिमिटेड हगारगोन बाना खालामजोबगोन आं मासाव आंनो रिसार्ज सोनानै हरबाय था औ नायदो वाव लटारि गेलेग्राफ्रा ओरै बानायगासिनो आरो होबाय नै लटारिया सोलिगासिनो दायो लटारि बानाया बेहाय दं आरो नै लटारिया बाव लेखा थिसननाय सोर सोर मोनो नायदो बोदो मोनबायबो नामा जोंना नै लटारि बासिग्राफ्रा एक्साइटेड जोबनो रायजोआ फुरा JJMनि मोनबायगोनलै सार लिरनाय बादि नुबाय आं लिरनाय बादि नुबाय आं सार जिर'सो आयै आनलाखिलै सयथि नै लटारिया बेनोमोन आरो ओरै एक्साइटेड जोब फुरा एक्साइटेड नै नांबाय नामा फुरा गुद मोनजोब्बाय खोमा ओरै बोग्राया जिर' नै नायनो हागोन गैया जिर' फैदो बा बेबो लाग्रा नोंबो साख्रि लायो बोदो मोनबायबो जाहैबाय बे दे सार थाब बिजिरलाय गुद मोनजोब्बाय बे टिकेटनि अनारा जिर' नै गुद मोनजोब्बाय रायजोफ्रा एक्साइटेड मानसि आयौ गावबुरा सार नायदो जल मेट्र' सुखिदार जानोसै सार गावबुराखौ गारनांगोन बे मोनबाथाय मोनबाय JJM नै बेलाय कंग्रेचुलेसन गावबुरा सार कंग्रेचुलेसन नै जोंना सारा मोनबाय जोंना नै सारनिसिम गोजोननाय जाबाय कंग्रेचुलेसन नायना होग्राया सोरमोन नैबे नोंनोमोन ना बरिया दे खनसे कंग्रेचुलेसन जोंना नैबे बिथाङानो मोनबाय आरो नै गावबुरायाबो आयै माखौ लाथ्र'बाव गावबुराबो ओरैनो जोंना सारा मारै मोनखो सेंग्राफोर गोसोआ एक्साइटेड जानाया सौख्रुबनो आयै एक्साइटेडमोन बोरै जाखो सयथि जा बोदोंमोनासो मालाय मोनगोरबाय दा लाखिफ्रा बिसोरसो जा बोनो मोनला नङा होमबा जा मोनला नङा जोंना गावबुरा सारा मोनबाय जोंना सारा साख्रि मोननायनि मा जाहैयो रायजोनो ओइ सार मा जाहैयो साख्रि मोननायनि एसे हां लाग्रोसै जों लागोआव बेखारा सासे जामलायबाय आरो काकरबारियाव माने साख्रि मोनबाय JJMनि साख्रि मोनबाय बिथाङा नायनानै लादो बेनोसै जोंनि ओरै एरियानि JJMखौ सालायग्राया दिनैनि मेला जोब्बाय आरो माने मामोनलाय JJMनि माबामोन ना लटारि बोनाय JJMनि लटारि बोनायमोनलै रायजोफोर ओमफ्राय जोंनाथ' गावबुरा सारा मोनबाय नोंथांमोना नुखाबाय दहाय भिडिअ'आवनो ओमफ्राय बैखौबो गाखोना फैबाय आं
अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नायबाय नों नायबाय बैखौ अफिसखौ नायबाय नायबाय आं नायखांजोब्बाय गाखोनानै ओरै फिथिं नायबावबायसो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो बयबो जाय जाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन